पाब्लिकफोरनो जोङो जे खोथा होदों बेखौ मावफुंनो हागोन बे रोखोम जेनेरेल काउन्सिलाव नोंथांमोना मावहैनो हानायनि जेबो लामा गैया गारियाव थाव सोनो ना मिटिं खालामनो बे जेनेरेल काउन्सिलाव नोंथांमोना गेलेनायनिफ्राय गेलेयैआनो साबसिन मोनसे इम्पर्टेन्ट खोथा शेयार खालामनो सानदों आं दा बेखौनो शेयार खालामनो सानो जोंनि नै दा एमेन्डमेन्ट जे बिल पास जानो थांगासिनो दं बे एमेन्डमेन्ट बिल पास जानो थांनायाव DGP नि प्रेसिडेन्ट जोंना मानाव गेदेर पारमिनास बसुमतारी जे बे आदाया मा खोथा बुंदों नोंथांमोना भिडिअखौ फुल स्किप खालामालासे भिडिअखौ नायलांजोबबा बुजिगोन दा मा खोथा बुंदों जा जोंनि जे प्रमद बर' होनाय बा एकर्ड खालामनाय BTR जे सरकारा बा BTR एकर्डआ माखासे जे जुदि बियो एमेन्डमेन्ट जुदि जानो थाङोब्ला बेयो जेनेरेल काउन्सिल जागोन नामा अब्ला नोंथांमोना रायजोफोर गासैबो जे भिडिअखौ बुजिजोबनो थाखाय नायलांदों जों बिदिबा भिडिअखौ आं नोंथांमोननो शेयार खालामनो सानबाय भिडिअखौ नाय प्रेस मिट लानायनि खारनानो जाहैबाय DGP दलनिफ्राय मोनसे दाखालि जोङो मेम'रेन्डाम होनाय जादों DC नो बेनो जाहैबाय 125 दा एमेन्डमेन्ट मोनसे जोंनाव सोलिगासिनो दं बे 125 दा एमेन्डमेन्टआ 2019 आवनो बे जिनिसखौ माबानाय जादों जे जाहैबाय नोङो त्रिपुरानि राजा प्रद्युत देब बर्मा बिथांमोननि त्रिपुरानि डिमान्डआव थारमाने त्रिपुराया ओरैबादि गाज्रि अबस्थासिममोन सिक्स शिड्युलआ जे बिथांमोना माने सालायथावथावै बायरानिफ्राय हाबनानै गासैबो बांलादेशिफ्रा हाबजोबनायलाय दा बिथांमोना गोबाव समनिफ्राय 40 बोसोर डिमान्ड खालामबाय थादोंमोन जे मोनसे जोंनि सिक्स शिड्युलआ रिभिउ जानांगौ बा नोङो डिलिमिटेसन जाफिननांगौ बा रेक्टिफिकेसन जानांगौ सुद्रायफिननांगौ होननानै बिथांमोना डिमान्ड खालामबोदोंमोन दा थिग बे रोखोमै 2019 आव बे 125 दा एमेन्डमेन्टखौ भारत सरकारा गनायथि होदों लोगोसे बियो थांनाय बोसोरनि 2024 नि डिसेम्बर मासाव पार्लामेन्टआव राज्य सभायाव बेखौ डिसकास जाखांबाय थारमाने राज्य सभायाव पास जाखांबाय दायो गोदानै भारत सरकारा जे मोनसे पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभनिफ्राय मोनसे मेम'रेन्डाम बिनायखाय जोङो दाखालि UTO इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेसन अफ आसाम लोगोसे DGP द्वारान्चल जन परिसंगम ज' मिलायनानै जोङो मोनसे राफोद सुद्रायनानै थांनाय समनि BTCफोरखौ सुद्रायनायनि मोनसे सम मोननायखाय बिथांमोननि जे डिमान्डआव जोंहाबो सिक्स शिड्युल BTC दंखाय बेहाय प्रযোज्य जानायखाय जोङो पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभफोरनिफ्राय बिनायखाय जोङो मोनसे मेम'रेन्डाम होनाय जादों आरो बे मेम'रेन्डामा मोजां आरो जों बुङो जे बे मोनसे बर'फोरनि बा BTCनि जुनै मोनसे गोल्डेन चान्स जे जोंहा मा खमिफोर दंमोन मा सुद्रायना लानांगौ दंमोन माबाफोर जे बेफोरखौ जोङो रेक्टिफिकेसन खालामनायनि मोनसे सम मोनबाय आरो मा बे डिमान्डआ 17 चार्टार अफ डिमान्ड गासै 17टा डिमान्ड दङ बेखौ फरायना खोन्थाला गोबाव टाइम लागोन नोंथांमोननो आङो पर्टेल मिडियाफोरनो हरजोबगोन जेन' बेखौ गासै पाब्लिकनो प्रसार खालामना होयो पाब्लिकफ्रा फरायनो मोनो दा बाथ्रा जाहैबाय बे 125 दा एमेन्डमेन्टआ बियो BTR एकर्ड बा BTR साइनजोंहाय फैफानाय नङा बियो आलादा नो डाउट BTR जों लोगोसे 125 दा एमेन्डमेन्ट जों लोगोसे 280 आर्टिकेल जे कन्सोलिडेटेड फान्ड डाइरेक्ट फाइनेन्सनि बेखौ बिफानाय जादों एमेन्डमेन्ट खालामनानै खिन्थु जोङो क्लियार खोथा नोंथांमोनखौ होनो बे सिक्स शिड्युल एलेखानि जुनैल' फाइनेन्स कमिसन आरो नोङो सिक्स शिड्युल जे नोङो संबिधान दङ बिनिसो एमेन्डमेन्ट दा ओंखायनो जों होनदों जे जोंहा मोनसे मोजां सम बे समखौहाय जोङो हगारालासे जोङो बेखौ जोङो जेन' जोंनि BTCनि मोजां जायो भबिष्यतआ बिनि जुनै जोङो मोनसे मेम'रेन्डाम होनाय जादों दा बाथ्राया जाहैबाय बेवहाय जोङो सालिजारि खालामनानै नायोब्ला नोंथांमोना नुगोन जे थांनाय बाराव मोनसे BTR एग्रिमेन्ट जानानै फैदों दायो इमप्लिमेन्टेसननि नामाव दायो BTRखौनो संबिधानिक मर्यादा मोननायनि खाथिराव जोंनि गोबां पलिटिकेल दलफोर नन पलिटिकेल जायफोर अर्गेनाइजेसनफोर दङ बिथांमोना दिनैनि दिनाव नांगासिनो दङ दा जों होनदों BTCआनो बाहाल थानांगौ मानोना BTCआ आयेननि मोनसे रैखा कवच दङ
दा ओंखायनो बुंनो थाङोब्ला बियो जोंनि थामोनथा हारिनि बा गोबाव सम जोरनायनि मोनसे रायजो खुंथाय खुंलांनो हानायनि मोनसे बिथा बे बिथाखौ जोङो मालाबाबो खोमाना लानो हाया दा ओंखायनो जों होनदों जे जुदि दानि समाव खोथाथे खोथा बिटिआरखौनो जुदि संबिधानिक मर्यादा खालामबायब्ला बा हमना लादो बिटिसिआ गैलाब्ला दा नोंथांमोना सोंनो हागोन बिथांमोनाव जुदि बिटिसिखौ डिनाउन्स खालामबायबा बा बिथांमोना होनो बिटिसिनि इउनिभार्सारि 10 फेब्रुवारिखौ फालिनाया मिनिंलेस बा बिटिआरसो जाबाय बिटिआरखौसो जोङो सरकारि भाबै मर्यादा होगोन ठीक আছে दिनैनि दिनाव बिटिआरानो जाबाय जुदि बिटिआरा जाबायब्ला नोंथांमोना सों बा जोंबो सोंगोन जे बिटिआरा बबे आयेननि अब्लिगेशननि सिङाव दङ बा बिटिआरा बबे प्रभिजननि आन्डाराव बिटिआर जन्म जाखो बा जागोन मानोना जों मिन्थिगौ बिटिआरा जेबो आयेननि अब्लिगेशन गैया लोगोसे जुदिও बिटिआरा जुदि आयेनगत भाबै जुदि मर्यादा मोनोब्ला बेहाय नोंथांमोना सों जोंनि बिटिआरा 6 सिडुलाव ना 5 सिडुलाव दा बे जेबो गैया जों ओंखायनो होनदों जेनेरेल काउन्सिल जानो थांगासिनो दङ बिटिआरा मोनसे जेनेरेल काउन्सिलसो मानोना बेयाव आयेननि जेबो अब्लिगेशन गैया जेरखम दार्जिलिं GTA गोरखालेन्ड टेरिटरियेल एडमिनिस्ट्रेशन बेहाय ना 5 सिडुल ना 6 सिडुल जेबो मर्यादा गैया दा ओंखायनो होनदों जोङो जायफोरनाखि आदा प्रमद बर'मोन फेरेंगामोन गबिन्दमोन बिटिआरखौ जे मबे संबिधाननि मबे प्रभिजननि आन्डाराव नोंथांमोना दानाय जाखो बेखौ सों आरो जों मिन्थिगौ जेबो गैया बिटिआरा मोनसे जेनेरेल काउन्सिलसो ओंखायनो जों बार सिगांनिफ्राय होनबोबाय थादों जुदि जोङो हसाकै जोङो दिनैनि दिनाव बिटिसिखौ स्क्रेप खालामनानै लायोब्ला बेवहाय नोंथांमोना मर्यादाखौ माबोरै मोनगोन नैबे जाहैबाय बिटिआर एग्रिमेन्टनि MOS मेमोरेन्डाम अफ सेटेलमेन्ट बे मेमोरेन्डाम अफ सेटेलमेन्टनि अनुजायैसो संबिधानाव जायगा मोनगोन बेवहाय बेसेबां क्लजफोर दङ बेफोरसो हाबगोन ठीक আছে बे रोखोमैनो जाबाय बेहाय बिटिसिनि क्लज नाम्बारफ्रा फैफिनला जुदि बिटिसिखौ जुदि डिनाउन्स रिजेक्ट खालामोबायब्ला केन्सेलेसन खालामबायब्ला बातिल खालामबायब्ला जेरखम BScनि सानसुमा खुंगुर सारनि MOSआ बिटिसिआव हाबाखै बिटिसिनि MOSआबो बिटिआराव हाबा बे आलदा आलदा MOS दा जायनि जुनै होनदों जोङो बिथांमोननि MOSआव बबे जायगा बबे दफायाव लिरनाय दङ जोंनि बिटिआरा 6 सिडुलाव थाफिनगोन बा बबे दफा बबेयाव लिरनाय दङ जोंनि बिमानि रावा 8थि फारियाव थाफिनगोन बहाय फंसेल' लिरनाय दङ 6.2 आव जे जोंनि बिमानि रावा आसामनि एसोसिएट लेंगुवेज जाथोंसै होननानै आसामनिसो बहाय 8थि फारियाव थाफिननायनि खुनु खोथा लिरनाय गैया बा बहाय नोङो खुनु 6 सिडुलाव थाफिननायनि खोथा गैया होमब्ला मा जागोन बेलाय मा जानो थांगासिनो दं बेथ' जेनेरेल काउन्सिलसो जायनि जुनै जोङो होनदों जेनेरेल काउन्सिलाव आर्टिकेल 280आ एमेन्डमेन्ट जाया 280खौ डाइरेक्ट फाइनेन्स कमिसनखौ हरगोन 6 सिडुलनोसो आरो 6 सिडुल जेसेबां 10था काउन्सिल दङ बिथांमोननि जायगायावसो 280 आर्टिकेला एमेन्डमेन्ट जानानै कनसोलिडेटेड फान्डनिफ्राय फैगोन नोंनि बिटिआराव बोरै फैनो बिटिआराथ' ना 6 सिडुलाव दं ना 5 सिडुलाव दं जेबो मेनसन गैयाब्ला मा जाखो बियो जेनेरेल काउन्सिल जायनि जुनै जोङो होनदों पलिटिक्स गेलेबाय था खिन्थु जोंनि थामोनथाखौ मानो फोजोबनो नागिरदों जोंनि थामोनथाया बे एलेखाजों लोगोसे गासै जाथि हारिनि रैखा कवच जों बेखौ रावजोंबो कमप्रमाइज खालामनो हाया नोंसोर UPPL खालामो BJP खालामो BPF खालामो कंग्रेस खालामो जोंहा बुंनांगौ खोथा गैया खिन्थु जोंनि थामोनथा मोनखानाय 6 सिडुल ट्राइबेलजों लोगोसे 35 लाख जनसंख्यानि जे मोनसे रैखा कवच बेखौ मानो फोजोबनो नागिरदों दा दिनै जोङो ओंखायनो बुंदों जे रायजो राजाफ्रा गोजावा मारैनो नोंथांमोना पलिटिकेल लिडारफोराव सोंनानै लाब गैया जायफोर गोरों गोरा लकेलनि जायफोर गोरों गोरा प्रफेसर डक्टरेट बिथांमोनाव सों जे बिथांमोननिफ्राय नोंथांमोना मोजां उत्तरखौ मोनगोन जोंनि बिटिआरआ जुदि संबिधानिक मर्यादा मोनोब्ला बिनि पजिशना मा बिनि स्टेटासा मा ना बियो 5 सिडुलाव थागोन ना 6 सिडुलाव थागोन
ना 8 सिडुलाव थागोन बेबादि जेबो लिरनाय गैया अब्ला बे जेनेरेल काउन्सिल जानायखायनो थांनाय बारनि बाजेटआवबो कार्बि आंलं डिमासाफ्रा बांसिन मोनलांदों जेनेरेल काउन्सिल जायोब्ला नोंना 6 सिडुलनि जे फान्ड फैनांगौ बे फैला जेनेरेल भाबै नोङो बियो मोनसे बोसोरखिया माबा मोनसे एमाउन्ट हरनानै बेखौ सालायनायनि बेबस्थासो बे खिन्थु नोंने 6 सिडुलाव थायोब्ला 6 सिडुलनि मथे जेरखम बिटिसिआव 12% मोननायनि दङ सालाना फाइनेन्स जे बाजेट हमो बिनि प्रपर्शनेट फान्ड जे बिटिसि डेभेलपमेन्टनि जुनै 12% मोनगोन होननानै बेथ' जेबो लिरनाय गैया जायनि जुनै जेनेरेल दा रायजो राजाफ्रा जेनेरेल काउन्सिलाव थानो आदा प्रमद लाबोनाय काउन्सिलाव थानो ना हाग्रामा सार लाबोनाय 2003नि 6 सिडुलाव थानो बे रायजो राजाफोरनि सायाव जोंथ' होनो 6 सिडुलखौ नांगौ खुनु कमप्रमाइज गैया जायनि जुनै जोङो गटे एलेकायाव बेखौ लानानै एवारनेस प्रग्राम थांगोन जे जोंनि काउन्सिला जुदि बिटिआर जायोबा जेनेरेल काउन्सिल जानो थांगासिनो दङ आरो जुदि बिटिसि 2003नि थायोब्ला जोंना 125 दा एमेन्डमेन्टआबो बहाय प्रजेक्ट जागोन मर स्ट्रेंथेन खालामनो हागोन जेन' रायजो राजाफ्रा बे खोथाखौ मोजाङै बुजियो जुदि जोङो जेनेरेल काउन्सिलाव थांबायब्ला जोङो भबिष्यत अन्धकार चिरस्थायनि जुनै आसामनि सिङाव हान्थु खराय जोङो मागिबायनानै जानांगोन दासि बादि जानांगोन मानोना जेनेरेल काउन्सिलाव जेबो स्टेटास गैया नोङो ट्राइबेलफोरनि रैखा कबच गैया बेखौहाय नोङो इमप्लिमेन्टेसन खालामनायानोसै खालामैयानोस्रा खालेन माबा जिटिए गुर खालायना दोननाय 6 सिडुल मोननो जुनै हाहाकार जानानै दङ बेथावबोथ' 6 सिडुल गैया दा जोंनो मोनखानाय 6 सिडुलखौसो नागारनानै बिटिआरनि मुङै जेनेरेल काउन्सिलखौ फैगौ समाव इमप्लिमेन्टेसननि नामै प्रजेक्ट खालामखानो नायगासिनो दङ जायनि जुनै साबधान जादों रायजो राजाफोर गोरों गोरा रोंगौ रागौ लेखा गोरोंफोर जायफोरनाखि बिथांमोननि उन माने सोलाबायग्रा खिबु उन गिदिंबायग्रा नोंथांमोननि गियान आरो बुद्धिफ्रा जोबजोब्बाय नामा बेखौ फराय सों जोंनि बिटिआरआ जुदि संबिधानिक मर्यादा मोनोब्ला 6 सिडुलाव थागोन ना 5 सिडुलाव थागोन बेबादि जेबो गैया मानोना बे ड्राफ्टिंखौ जों नायजोब्बाय एमअएस मथनसो जागोन बेयाव सोदेरनोबो हाला सोसननोबो हाला बेवहाय सोदेरनोबो हाया नोंथाङा दानख'नोबो हाया बे एमअएस मथन जागोन जेसेबां क्ल'ज नाम्बार दङ आरो जोङो दाखालि जोङो प्रमद बर' बिथांखौ मोनसे चेलेन्ज खालामदोंमोन बुंनो थाङोबा बिथांनि मेम'रेन्डामखौ मानो पाब्लिकलि खालामा 125 दा एमेन्डमेन्ट बिथाङा जे दिल्लीयाव हारसिं थांनानै हैदों बेखौ रायजो राजाफोरनो पाब्लिकलि मानो खालामा जोंनाथ' जोङो जोंनि मेम'रेन्डामखौ पाब्लिकलि रानलाबायगासिनो दङ जोङो मा रोखोम 125 दा एमेन्डमेन्टनि थ्रु जोङो 6 सिडुल बिटिसिखौ स्ट्रेंथेन खालामनो नागिरदों दा ओंखायनो जों होनदों बे मानसिखौ फोथायजाया थांनाय बारावबो बिटिआर एग्रिमेन्टनि नामै सोरखौबा नोङो दैदेनगिरिफोरखौ देखायालासे नायहोआलासे मेगन मोसिबनानै सुहि लादलाबायबाय आरो मा जोंखौ एबारबो बिथाङा हारसिङैनो 6 सिडुलनि एमेन्डमेन्टखौ बा 125नि एमेन्डमेन्टखौ हारसिङै हैनाय गोहोआ बोरै मोनखो बा हैबाय जेनेबा बेखौ मानो पाब्लिकलि दिनैसिम मानो खालामदिया जों ओंखायनो होनदों प्रमद बर' बिथांखौ बिथांमोननि मेम'रेन्डामाबो पाब्लिकलि खालामनांगौ जोंनि डिजिपि इउटिअनि मेम'रेन्डाम बा गतै सार्वजनिक बिटिसि सिभिल ससाइटिनि जे जों डिमान्ड होदों बिटिसि जे 125 दा एमेन्डमेन्ट 6 सिडुल एमेन्डमेन्ट बेखौ जोङो पाब्लिकलि खालामगोन आरो लोगोसे जाहैबाय जुदि 8 सिडुल आरो 6 सिडुला थाफिननांगौमोनबा बिथांमोननि एमअएसआव बाव लिरदेरनांगौमोन क्ल'ज नाम्बार जे 2003आव मोनखानाय जोंनि 90 फारियाव हाबनाय बिमानि रावा बिटिआर 2020-27 जानुवारि एग्रिमेन्ट जानायाव थाफिनगोन होननानै बेथ' लिरनाय गैया बा बे रोखोमै जोंनि बिथाया 2003आव मोननाय 6 सिडुलाव हाबनाय रोखोमै जोंनि बिटिआरआ एकेरा 6 सिडुल कनस्टिटिउशननि सिङाव जागोन होननानै लिरनांगौमोन बेथ' बिथांमोनाव गैया जायनि जुनै जोङो होनदों बे एमअएस मथनसो जागोन बेहाय रावबो सोदेरनोबो हाला दानख'नोबो हाला दा ओंखायनो जों होनदों रायजो राजाफोर बे रोखोम जुदि एमअएस मथन जायोब्ला जोंनि काउन्सिला बिटिआरनि नामै जेनेरेल काउन्सिल जानो थांगासिनो दङ जोङो नंखाय खोथा प्रसार खालामनाय नङा गावबागाव गियान आरो बुद्धि दङ बिबेक दङ बेफोरखौ बोज्लानानै नाय कनस्टिटिउशनखौ नाय बे ड्राफ्टिंआव जोंनि बिटिआरआ 6 सिडुलाव थाफिनगोन बिमानि रावा 90 फारियाव थाफिनगोन होननाय लिरनाय फंसेबो गैया जायनि जुनै जोङो होनगासिनो दङ
जोंनो 2003नि BTC-खौनो नांगौ लोगोसे जोङो बेखौ आरो गोख्रों खालामगोन धन्यबाद आरो आङो मोनसे साबधान बानाय होयो बे जाहैबाय जे जानजि खाफ्रानानै दङ 4 कोटि 5 कोटि गारनानै जायफोर MCLA EM जानो थांगासिनो दङ नोंथांमोना जेनेरेल काउन्सिल जायोब्ला बे जेनेरेल काउन्सिल गोहो गैयै काउन्सिलाव नोंसोरो मा रोखोमै सालायहैगोन मानोना बेवहाय जेबो लिरनाय गैया दिनैहाय नोंथांमोना जे जोंना फाइनान्सियेल इयाराव इसेबां फैगोन बा जों इसेबां इउटिलाइजेसन खालामनो हागोन पाब्लिकफोरनो जोङो जे खोथा होदों बेखौ मावफुंनो हागोन बे रोखोम जेनेरेल काउन्सिलाव नोंथांमोना मावहैनो हानायनि जेबो लामा गैया मानोना बे जेनेरेल काउन्सिलाव डिस्टिंक्ट भाबै माबा मोनसे इयारलि सालाना इसेबां खरर हरगोन होननाय लिरनाय थायाखै बिथांमोननि एकर्डआव जायनि जुनै होनदों जोङो माबा मोनसे आसाम सरकारनि जा हरजायो थफ्ला हमना लादो नोङो बोसोराव 50 करोड़ हमना लादो नोङो बोसोराव 100 करोड़ बेखौनो रानफ्ले खेफ्ले नोंथांमोना रानलायनानै सालायनांगोन ना नोंथांमोना गावसिनि स्टेटास मेनटेन खालामनो ना गारियाव थाव सोनो ना मिटिं खालामनो बे जेनेरेल काउन्सिलाव नोंथांमोना गेलेनायनिफ्राय गेलेयैयानो साबसिन बिटिआर एकर्डखौ जुदि गासै जोंनि बर' रायजो राजाया बेखौ बिल पास जुदि खालामनांगौबा बिटिआर जुदि एकर्डआ जुदि मबे कनस्टिटिउसनजों बियो बबे संबिधानजों गोरोबथा जानाय एबा माबेयाव मोजां बिटिआर बड'लेण्ड टेरिटरि रिजन माने गासै जाथि जनगोष्ठीजों बाव गोरोबनानै थानांगौ होननायनि मोनसे बाव सायख' एबा फांसन बायदि नुयो दा बिनि सायाव जुदि बे एमेन्डमेन्टआ जुदि जानानै जुदि फैयोब्ला जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय समस्त 35 लाख जोंनि BTC-नि बर' रायजो राजाफ्रा बेयाव मबे अलखद समाव जों गोलैना थानांगोन रायजोफोर नोंथांमोनहा मोजाङैनो सिन्था खालाम जुदि बे एमेन्डमेन्ट जुदि बिल पास जायोबा दस्रानि कान्ट्रि बायदि जेनेबा जोंनियाव बर'फ्रा बर' दं होननानै जुदि बेबायदि मोनसे जाथि बेबायदिनो गैला बेयाव मोनसे जेनेरेल काउन्सिल जागोन अब्ला रायजोफोर नोंथांमोना बे भिडिअनि सायाव मा सानो नोंथांमोना कमेन्टजों फोरमाय